हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय थाबावबाय दे सो नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोन बेबादिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैदो लोगोफोर सो नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानैनो एक्चुअली नोंथांमोन भिडिअफोरा गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर आं दिनै मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर सो नोंथांमोन भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर बे अफिशियेल मिउजिक भिडिअआ जेबो क्राइसेन बेनारनि आन्दाराव सोमजिनाय आरो बिथां गणेश बर'जों डिरेक्शन होजानाय बोसोन आबुं बर' सावथुननि दे लोगोफोर सो नोंथांमोन बे अफिशियेल बर' मिउजिक भिडिअखौ शिबाम प्रडाक्शन चेनेलाव आपल'ड खालामदों दे लोगोफोर आरो नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय थांनाय सम दे लोगोफोर सो लोगोफोर दानिया फैदो दे जों बे अफिशियेल मिउजिक भिडिअ गुबै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दों मिथिना लादिन दे लोगोफोर एक्चुअली नोंथांमोन जों बेयाव गुबै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों अम्प्रकास केरकाटारि आरो प्रियंका लाहारि दे लोगोफोर एक्चुअली नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअ रिलिक्सखौ होदों बिजु दैमारि दे लोगोफोर सो नोंथांमोन दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय दे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबावदे लोगोफोर गोजोन्थों।